मोनसे सोमोनांथाव जाथाय जिल्ला बेंगिरिनि मावख'निफ्रायनो दुथां सिखावा गारि खावना लांदों। जाथायानो जादों बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि मावख'निफ्राय दुथां सिखावा गंसे मटरसाइकेलखौ खावना लांदों। रैखाथि राहाखौ एबा पुलिसखौबो आसि दिन्थिनानै मटरसाइकेलखौ खावनानै लांदों सिखावा। थांनाय समबारखालि बे सोमोनांथाव जाथाया जादों। बाइक बिगोमा एबा खावजाग्राया सोलोंथाइ बिफानाव खामानि मावग्रामोन। मुङा वख'न। मोनथिनो मोननाय बादिब्ला वख'नआ हानि फोरमानलाइनि खामानिनि थाखाय जिल्ला बेंगिरिनि मावख'आव सानफ्रोमबो थांलाय फैलाय खालामबाय थादोंमोन। बेबायदिनो वख'नआ गावनि AS14K0271 अनजिमानि स्प्लेन्डार बाइकजों जिल्ला बेंगिरिनि मावख'आव फैनानै मोनसे जायगायाव पार्किं खालामना गावनि खामानियाव मुखुब जादोंमोन। नाथाय जेब्ला सानजौफुनि समाव साहा लोंनो फैयो अब्ला गावनि बाइकखौ नुनो मोनाखैमोन। बेबायदिनो गोबां नागिरबाबो मोनैयाव सिखावजों लांजानाया रोखा होननानै पुलिसनो खौरां होयो। दासिमबो बे बाइकखौ मोनफिननो हादिया। जाथायसालियाव पुलिसा थांनानै नायबिजिरनाय जायोब्लाबो जिल्ला बेंगिरिनि मावख'नि नांज्लायनायनिफ्रायनो गंसे बाइकखौ खावनाय जाथाया रैखाथि बिथिंनि गोरोन्थि एबा लोरबांथि दिन्थिदों। रातिपुवा माने सदाय आहो यात डिउटी करिब आमी शिक्षा विभागৰ মানুহ আমাক ৰেপুটেশ্যনত ইয়াত কাষ্ট চাৰ্টিফিকেট নিযুক্ত কাষ্ট চাৰ্টিফিকেট বনোৱাৰ কাৰণে আমাক এপইণ্ট কৰিছে। গতিকে আমি ইয়াত সদায় আহোঁ। মই বাইক লৈ আহিছোঁ। 10টা বজাত আহি বাইকখন ইয়াত পাৰ্কিঙত ৰাখিছোঁ। ৰাখি মই কাম কৰিব গৈছোঁ। যেতিয়া মই 1:30মান বজাত মানে বাহিৰত চাহ খাব ওলাই গৈছোঁ, চাহ তাহ খাই আহি চাওঁ যে মোৰ গাড়ীখন নাই পাৰ্কিঙৰ পৰা। মোৰ চাবিপাত আছে মোৰ লগতে আৰু মই হেণ্ডেল লক কৰি ৰাখিছিলোঁ চাবিপাত। গাড়ীখনৰ নাম্বাৰ কি? গাড়ীখনৰ নাম্বাৰ AS14K0271 বাইক ব্লেক কালাৰ ছুপাৰ স্প্লেণ্ডাৰ বাইক। DC অফিচৰ চৌহদৰ ভিতৰত থৈছিল। DC অফিচৰ চৌহদৰ ভিতৰতে ইয়াত পাৰ্কিং কৰিছিলোঁ। ইয়াত কোনো চিকিউৰিটিৰ ব্যৱস্থা নাই নেকি? চিকিউৰিটি আগত আছে গেটত, এইটো সিহঁতেতো গম নাপাব গমেই পোৱা নাই। বহুত মানুহ অহা যোৱা কৰি থাকে। যদি CCTVটো ঠিকে থাকিল হয় হয়তো গম পাব চাগে পিছত। CCTV বেয়া আছে মই গম নাপাওঁ। কিন্তু DC অফিচৰ চৌহদতো সুৰক্ষা নাই। এনেকুৱাই ক'ব লাগিব। কিন্তু আগতেও ইয়াৰ আগতেও আমি ইলেকশ্যন ডিউটি কৰিছোঁ, কিবা কৰিছোঁ। আমাক আনে ইয়াত ডিউটি ভিতৰত বহুত দেৰিলৈকে ইয়াত বাইকখন ইয়াত থৈ কিনে কাম কৰি থাকোঁ। আগতে এনেকুৱা হোৱা নাছিল, এইবাৰ মই প্ৰথম। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि KK रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बादिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।